खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार्सि गयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नगावनि डिसिखौ रायदों। कभिडनि मोन्नैबो ड'जनि भेक्सिन लायाब्ला जुरिमाना फोनांगोन। दाय गैयै सुबुंनि सायाव पुलिसनि गुलि। मागोनि सानाव सानसेयावनो गुवाहाटी नोगोरमायाव 2.72 कौटि रांनि जौ फाननो हादों। MCLA बिजित गोरा नार्जारिया आइजोफोरनो अनसुंथाइ होदों। गागि खौरांगिरि कमल खानआ हरखाब रुंसारि जाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सनिबारखालि नगावनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानो थांनाय समाव लामानि गारि मटर लाइनआव गसंनानै थानाय हालोदखौ नुनानै जिल्ला बेंगिरिनि सायाव जोबोद रागा जोंदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि कनभय गारिखौ बारहोग्रोनो थाखाय डिउटियाव थानाय पुलिसआ गुबुन प्राइभेट गारिफोरखौ थांनो होआजासे लामायाव फसंनानै दोनथ'दोंमोन। नाथाय बे समावनो गिबि मन्थ्रिया लामायाव गारि मटरनि थुबुरखौ नुनानै पुलिस एसपीखौ नागिरो। नाथाय बे समाव नगावनि एसपी आनन्द मिश्रआ कभिड पजिटिभजों गाग्लोबजानानै हम आइसोलेशन जानानै दंमोन। बे समाव जायगायावनो गसंनानै थानाय नगाव जिल्लानि जिल्ला बेंगिरिया गसंनानै दंमोन। हरखाबै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जिल्ला बेंगिरिखौ धमकी होनानै बुंदों, इयुनाव बेबादि पाब्लिकफोरखौ दिगदार दाहो। आं भगबान एबा सोरबा जोबोर गेदेर सुबुं नङा, बेखायनो इयुनाव बेबादि दामावसै होननानै गोख्रों बिथोन होदों। मुलुगनाङै गोसारनानै थानाय कभिड-19नि गोसारनाया बारानिफ्राय बारासिन जाबोगासिनो दं। आसामाव मैया कभिड-19नि थासारिखौ नोजोर होनानै माखासे गोख्रों राहाफोर फोसावदों। मख'जाथावदि कभिड-19नि मोन्नै ड'जनि भेक्सिन लायैफोरनि सायाव सरकारा गोरा राहा लादों। मोन्नै ड'जनि भेक्सिनखौ जायफोर लायाखै बिथांमोनहा सरकारनि मावखुलिफ्राव हाबफैनो मोननाय नङा आरो गोबां दावबायारिफ्रा मोन्नै ड'जनि भेक्सिन लानायनि लेखाखौ होनो हायाब्ला रेल, बास, बिरखं आरो रेस्टुरेन्ट, सिनेमा हल, शपिं हल, गार्डेन, सुइमिं पुल, प्लेग्राउन्डफ्राव गाखोनो हानाय नङा एबा हाबनो मोननाय नङा। खौरां बिजोङाव फोरमायथिनाय बादिब्ला जायफोरा मोन्नै ड'जनि भेक्सिन लायाखै बिसोर देहा फाहामसालिनि अनगायै जेरावबो अफिस जायगानि मिटिंफोरावबो बाहागो लानो मोननाय नङा आरो बबेबा फसंथानफोरनि फालांगिफोरा गावसिनि फसंथानफोराव सोयोब्ला जुरिमाना होनांगोन। सोरबा सरकारनि मावखुलिफोराव मावग्रायाबो मोन्नै ड'जनि भेक्सिन लायाबालानो थाङोब्ला सरकारनि मावखुलिफ्राव हाबहोनाय जानाय नङा आरो उनाव दरमाहाबो दानजानो हागौ। गवालपारा जिल्लानि नायापारायाव सासे सुबुंखौ सिखावनि सन्देह खालामनानै पुलिसआ गुलि गावदों। मख'जाथावदि गवालपारा जिल्लानि नायापारा गामिनि मुस्तिन हुसैना ATMआव रां बख'नो हाबनायावनो पुलिसआ रां लुथिग्रा साननानै गुलि गावो। खौराङाव मिथिनाय बादिब्ला बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गोख्रों नायबिजिरगासिनो दं आरो गुलि गावजानाय मुसाद्दिन हुसैना गुलि नांजानानै गोब्राब जोखोम जानायखौ देहा फाहामसालियाव थिसनथाइ होबाय होननानै मिथिहोदों। नखरनि आरो जायगानि रायजो राजानि बुंथिनाय बादिब्ला जाय सुबुंनि सायाव पुलिसआ गुलि गावदों बै सुबुङा पुलिसआ सन्देह खालामनाय बादि नङा होननानैबो बुंदों। कामरुप मेट्र'नि गुवाहाटी नोगोरमायाव उरुखा एबा मागोनि सानखालि सानसेयावनो 2.72 कौटि रांनि जौ फाननो हादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बेनि अनगायैबो थांनाय बोसोरनि 31 दिसेम्बर खालि सानसेयावनो 4 लाखनिबो बांसिन रांनि जौ फाननो हादोंमोन। आथिखालाव आसाम सोरखारनि आबगारि बिफाना जौ फाननो हानानै गोबां टेक्स मोननो हानायखौ बुंदों। 22 नं दारागाव जुलि बियाबनि MCLA बिजित गोरा नार्जारिया मागोनि नामै गावनिफ्राय देरसिन आरो दुइसिन जानायफोरखौ अननायनि गेजेरजों अनसुंथाइ होदों। मख'जाथावदि बिथां बिजित गोरा नार्जारिया फालासुगुरि गामियाव थांनानै गामिनि माखासे बैसोगोरा आइजोफोरनो लोगोसे माखासे मोसाखावरि हानजानो गावनि आखाइजों गांसे गांसे दख'ना रानना होयो। मोनसे दुखुनांथाव जाथाय
NDTV निउज चेनेलाव गोबाव समनिफ्रायनो गावनि जिउखौ बावसोमबोनानै खामानि मावबोबाय थानाय कमलकान्त बिथाङा मैया लखनौआव हरखाबै जिउ गोमायो। मख'जाथावदि बिथाङा NDTV निउज चेनेल आरो एडिटराव खामानि मावनाया 30 बोसोरनिबो बारबायमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।